Hello friend, welcome to my Asbasumatary YouTube channel. आंनि Asbasumatary YouTube channel नोंथांमोन गासिखौबो बरायना हरनाय थाबाय। नै आं दिनै टाउनाव जि लाबोदोंमोन आङो जिखौ होबाय। दानिया जोङो शिवरात्रि फुजायाव दसे थांनो नागिरदों। जोंथिं एसे खाथियाव माने शिवरात्रि फुजा जायो, ओमफ्राय बेयाव दसे बेरायना फैनोसै होननानै थांसै दाना। नायलांबाय थादो लोगोफोर। मोनसे हाबा मोनबावबाय नै बेयो मेन गेट मोनफैबाय जों लोगोफोर। नै देखायनोसै आं नोंसिनो माबायदि जायो जोंनि फुजाया। थानाय लोगोफोर iya Raja मोनखौ लोगो मोनबाय नै फुजायाव। हरावसो मानसि जायो लोगोफोर फुजाया। दायो मानसि जालांसिगोन, दायो गैथ'वा मानसियानो। नै ओरै खिथादों आं नोंसिनो। गुरै खावलायनाय दान्दिसे सम जिरायथ'नो थाखाय गुरै खावलायनाय बिथांमोना सावरायनायखौ हरदों मेंबाय। आरो लोगोसे लटारि खेलाखौ जों जागायजेनगोन। मानो होनोबा डिलार बिथांमोना सफैजोबनो हायाखै। सानै साथाम बोसोरसो दा बिथांमोना सफैबानो जों खेलाखौ जों आगबारायगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोना
20 টাকা গরম হয় না না এটা ঠান্ডা হয়েছে দেখুন ঠান্ডা হয়েছে দেখুন ভিতরে তো গরম নাকি गरम तो बने ठंडा नै जों लोगोफोर पपकर्न लानो नागिरदों ने गोदानाव थान्दा जाजोबा जों थांनोसै दायो नो मोनाबाय नालाय मानसि जाहांबाय दायो थांफिनसै जों लोगोफोर Tuh. Mau coba ya? Tangsai lah kebetulan nih. Sampai. बैनिफ्रायनो जोब्बाय लोगो हनै ओमफ्राय थिं मोनसे दंबावो नै बारा गिदिर जाखाया नालाय नैबाव खेला होगोन दायो थांनोसै थांनो ओंखारबाय गेटसिम सहैसिगोन बिदिबा भिडिअखौ दिनै बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबावथार लोगोफोर बाय